BLTफोरखौ मान होनानै हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BTC सरकारनि बाख्नायथाव खामानि। क'क्राझारनि कारिगावआव ex-BLT मेम'रियेल पार्क लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। BTC सरकारनि 30 कौटि रांजों समायना रमायनायै लुफुंजागोन ex-BLT मेम'रियेल पार्क। आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायाव मैखोम बिहोमा होबोनाय आरो BTC सोरजिनायाव मख'जाथाव बिहोमा होबोनाय बारग' BLTफोरखौ मान होनानै गाहाय खुंगिरि महिलारिनि दैदेननाय BTC सरकारा क'क्राझार जिल्लानि कारिगावआव मोनसे समायना रमायना ex-BLT मेम'रियेल पार्क लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनो। BTCनि मावफुं सोद्रोमा प्रकाश बसुमतारी, MCLA जुबिराज बसुमतारी आरो दनेश्वर गयारीजों लोगोसे BTCनि गोबां बारग' BLT सोद्रोमाफोरनि नुजाथिनायाव BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया दिनै ex-BLT मेम'रियेल पार्क लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो। ex-BLT welfare society आन्दाराव जितु ex-BLT मेम'रियेल पार्क बानायनायनि जितु अन्थाइ खाम्फा गायसननाय बे हाबाफारियाव गासै बाहागो लाफैनाय जोंनि ex-BLTनि गासै सोद्रोमा नोंथांमोन आरोबाव लोगोसे नुजाफैबावनाय जोंनि MCLA दनेश्वर गयारी बिथां, EM प्रकाश बसुमतारी बिथां आरो MCLA बिथां जुबिराज बसुमतारी आरो बाहागो लाफैबावनाय जोंनि ex-MLA जोंना प्रदीप ब्रह्म बिथां जोंनि ex-BLTआनो आरोबाव बेवहाय अन्थाइ खाम्फा गायसननाय बे हाबाफारियाव नुजाबावदों जोंनि BTCनिनो PWD डिपार्टमेन्टनि एडिशनेल चिफ इन्जिनियार जोंना जौग' बिथां आरोबाव क'क्राझारनिनो PWD अफिसार्स नोंथांमोन आरोबाव नुजाफैबावनाय बे ओनसोल सिन्था खालामबाय थादोंमोन जे जोंना ex-BLTफ्रा सुक्तिनि उनावबो गोबां जाहोनाव गोबां सोद्रोमाफ्रा जिउ गोमालांबाय। दा जोंनि साननाया बेनो जे जिहेतु BLT हिसाबै मोनसे जारिमिनारि सुक्ति खालामनानै फैखांबाय। सुक्तिनि सिगां गोबां BLTफोर जिउ गोमालांदों बा गोबां बड'लेण्ड मुभमेन्टआव जिउ गोमालांबाय। बिथांमोननि मुङै जोङो जिखिनि मेम'रियेल मोनसे पार्क बानायनानै गालांनांगौ बा दोननांगौ बेखौ जोङो देबरगाव अलरेडि खालामखांखाबाय। दा बिनि बादैबो जिहेतु BLT हिसाबै गोबां सोद्रोमाफ्रा दिनैसिमबो माने थांनानै दं आरो गोबां सोद्रोमाफ्रा जिउ गोमालांबाय। दा जिउ गोमालांनाय गोबां जाहोनाव जिउ गोमालांबाय सुक्तिनि उनावबो। दा बिथांमोननि मुङाबो जाहाथे जिहेतु बिथांमोनहाबो गोबां कन्ट्रिबिउसन दं बड'लेण्ड मुभमेन्टआव बा BTC सोरजिनायाव बिथांमोननि जितु सेक्रिफाइस बेयो जाहाथे जोंनि गेजेराव अरायबो। बेखायनो जोङो बिथांमोनखौ गोसोखांनानै बिथांमोननि सेक्रिफाइसआबो जाहाथे ओरैनो थांगारा बे हिसाबै जोङो बे कारिगावआव बेवहाय मोनसे मुंख्लं जालांनाय ex-BLTफोरनि मोनसे मेम'रियेल हिसाबै पार्क बानायनो होननानै जों गोदोनिफ्राय सानबोबाय थादों। जों दिनै थारैनो बेखौ गायसननो हाबाय आरो बिनि प्रजेक्टआ एराउन्ड 30 crore जागोन।
30 कोटिनि जोङो बानायनो सानदों दा आपातत 10 कोटि जोङो बेवहाय एल'केसन होग्रोबाय बिटिसिनिफ्राय दा बे 10 कोटिजोंनो जेसेबां हायो मावग्रोनायनि थाखाय जोङो दिनै अन्थाइ खाम्फा गायसनदों जायखिजाया आं गोलाव बुंला जोंहा बिटिसिआव गोबां हाबाफारि बा गोबां खामानि मावनांगौ दं खालि एक्स मिलिटारिल' नङा जोङो आङो मैयासो बिजनियाव मोनसे बिथां सीतानाथ ब्रह्म चौधुरी मुंख्लं जालांबाय आसामनिनो बर' साहित्य सभानि मोनसे समाव आफादगिरिमोन बेबायदि जोंहा गोबां गेदेमाफोर दङ बिटिसि ओनसोलाव बिथांमोननि मुङै बिथांमोनखौ जाहाथे जोङो अरायबो गोसोखांबाय थानो हायो बे हिसाबै आङो दिनै जेनेबा खौसेथिनि देंखोगिरि बिथां कनकलाल स्वर्गियारि बिथांनि मुङावबो आङो हावलियाव मोनसे गिदिर मोनसे मेम'रियेल अडिट'रियाम हल खौसेथिनि देंखोगिरि बिथां कनकलाल स्वर्गियारि हारिमु भवन हिसाबै आङो डिक्लेयार होदों डिक्लेयार नङा जोङो फैसा हमदों बेखौबो जोङो थाबैनो गायसनगोन आरो बिनि उनाव जोहोलाव प्रेमसिं ब्रह्म बिथांनि मुङावबो 30 कोटिनि चिराङाव काजलगावआव जोङो गायसनगोन बेखौबो फैसा हमखादों बेनि बादैबो डक्टर भुपेन हाजरिका बिथांनि नामावबो 30 कोटि अलरेडि हमखानाय जाहैबाय क'क्राझारावनो जागोन आरो बेनि बादैबो जोङो उदालगुरियाव मिनि सेक्रेटारियेट 150 कोटि बेखौ हमखानाय जाहैबाय बेफोर खामानि जोंहा गोबां दङ मथथे जोङो जिखिनि जोंनि आखायाव फैसा गोग्लैदों दिनैसिमाव बेखौ जोङो माखासे मुंदांखा आसामनि एबा बर'नि बिटिसिनि ओनसोलनि मुंदांखा माने खामानि मावलांनाय जोहोलावजोफोरनि नामाव जों बेफोर मेम'रियेल मोनसे अडिट'रियामानो जा बा पार्कआनो जा बा जेखि जाया एक्टिभिटिस थानाय जोङो थांखि लादों फसंनानै गालांनो थाखाय आरो जोङो बेवहाय क'क्राझारनो आरोबाव श्रीमन्त शंकरदेव भवन बेखौबो जोङो 30 कोटिनि अलरेडि जोङो फैसा हमखादों ओमफ्राय बेनि उनाव आरो दंबावो जोंहा क'क्राझार केडिएसए फिल्डनि थाखाय 20 कोटि बेखौबो फैसा दंखायो बेखौ हमखानाय जाहैबाय आरोबाव दतमायावबो स्पर्ट्स माने स्टेडियामाव 15 कोटि बेखौ हमखानाय जाहैबाय दा जोंहा गोबां खामानि दङ आरोबाव जोङो उदालगुरियाव मोनसे फ्लाइअभार बेखौ नैबे नभेम्बरनि गेजेरावनो जों गायसनगोन जोंहा थांखि दं जोङो जिखिनि गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामनि जिखिनि जोंनि समाव जिखिनि रां अनसुंथाइ मोनदों बेखौ जोङो थाबैनो खामानि मावनायनि सिद्धान्त लादों दा जोंहा आरो नैबे क'क्राझार कारिगाव बे लामाखौबो 4 लेन बानायनायनि मोनसे प्रप'जाल दङ जोंहा बेखौबो थाबैनो जोङो सार्भे खालामगोन दा जेखि जाया जोंनो नांगौ शान्ति जोंनो नांगौ खौसेथि जोंना बिपिएफ हिसाबै बा सरकार हिसाबै थांखिया बेनो लोगोसे उन्नति